खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 22 अक्ट'बर शनिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथांनि जाफुंसारनायखौ गुबुना हिनजागोन। सुथुरा नोंथांखौ नाख्रेबनो नाजागोन। बृष राशि। सोरजोंबा गोसा बाथ्रा बुंजानो हागौ। असान्थियैनो साना बारलांगोन। मिथुन राशि। गोदान मिजिं सुजुना दावगालांनो थुलुंगाखांगोन। थांखिया जाफुंसार जागोन। कर्क राशि। मोनखानाय मुवाखौ खोमाना लाफिननांगोन। गोसोआ दुखु मोनखांगोन। सिंह राशि। गोसोनि साननाय हनायफोरा जाफुंसारगोन। गोजोन खुसिनि सान जागोन। कन्या राशि। देहायाव सानाय सुनाय सोमजिगोन। थाबैनो फाहामथाय लानाया मोजां जागोन। तुला राशि। खामानिफोरा जाफुंसार जागोन। गोजौ फारसे जौगालांनो हागोन। वृश्चिक राशि। नखराव धोन दौलत बांगोन। जेंना जेंसिफोरा जोबस्रांगोन। मोजां सान जागोन। धनु राशि। नखराव जेंना जेंसि सोमजिगोन। गोबां दुखु दाहा सहायनांगोन। मकर राशि। देहाखौ जोबोरैनो लोरबां मोनगोन। खामानि दामानि मावनो गोसो जानाय नङा। कुम्भ राशि। लोगोथिनि गेजेराव अनलायनाया बांगोन। सोमोन्दोआ गोरा जागोन। मीन राशि। गोदान रादाय खानो हागोन। गोदान मिजिं लाना आगान सुरलांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे फोसावथाय। क'क्राझारनि सिबि जुवेलार्सआ नोंथांमोननि थाखाय लाबोदों बाम्पार अफार। सना रुफा बायग्राफोरनि थाखाय धामाका अफार। सनाजों गावखौ समायफ्लेहोनो गोसो गोनां बिथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथाङा लुबैनाय बायदि सनाखौ सिबि जुवेलार्सआव फैनानै खम बेसेनावनो लांफैनो हागोन। बे अफारखौ अक्ट'बर दाननि 31 अक्ट'सिम होनाय जादों। नोंथाङा बे सिबि जुवेलार्सआव गोबां रोखोमनि सना आरो डायमन्डफोर मोननो हागोन। जेरै डायमन्ड जुवेलारि, राजकोट जुवेलारि, बम्बे कास्टिं जुवेलारि, कलकाता जुवेलारि, मेसिन मेड जुवेलारि आरो ट्रेडिशनेल जुवेलारि नोंथाङा बे सिबि जुवेलार्सआव मोननो हागोन। डायमन्ड जुवेलारिनि थाखाय 15% अफार होनाय जादों। लोगोसे सना बायग्राफोरनि थाखाय 1 ग्रामाव 500 रां खम बेसेनाव मोननो हागोन। लोगोसे गोजाम सनाखौ सोलायनायनि थाखायबो स्पेसियेल रेट बानायनाय जादों। नोंथांमोना क'क्राझार सिबि जुवेलार्सनिफ्राय आबुङै मिथिनोब्ला 9954273079 जानबुं नाम्बाराव कल खालामनो हागोन।